जे दिनैनि पदयात्रायाव आङो बाहागो लानो मोननानै जोबोद मोजां मोननाय मोनदों आरो सालबारि समस्तिनिफ्राय जि मोनसे दा रायजो राजाफोरनि जावरिखांनायखौ नुनो मोनदों। रायजो राजाफोरनि साननाय हनायाव जोबोद सोलायनाय फैबाय, नोजोराव सोलायनाय फैबाय आरो माबा मोनसे गोदान सोलायनाय लुबैदों। जेरैबो बिथिङाव सोलोंथाइ, समाज, रांखान्थि, राजखान्थि जेबो बिथिङाव सोलायनाय। बे सोलायनायखौ थांनाय समनि 17 बोसोराव जे BPF हान्जाया बिसोरनो मोनसे खाबु होनाय जादोंमोन बे सोलायनायखौ लाबोनो थाखाय। बिथांमोना नाथाय जेरैबो बिथिङाव सोलायनाय लाबोनो हायाखै। दा बेनिखायनो UPPL हान्जानि गोदान दैदेननायाव जे BTC ओनसोलाव जेरैबो बिथिङाव मोनसे सोलायनाय फैथों बेखौ रायजो राजाफ्रा लुबैदों। दा सोलायनायनिनो मोनसे आगान हिसाबै सालबारि ओनसोलाव, सालबारि समस्ति हिसाबै बिन'द मुसाहारिनि सायाव रायजो राजाया जोबोद फोथायनाय होनायखौ आं नुनो मोनदों आरो गासैबो बर'ल' नङा, गुबुन गुबुन हारि 170,000नि बारा मानसिफ्रा बाहाय दङ, भटार्सफोर आरो बर' गासै हारि माहारिनि रायजो राजाफ्रा बाहाय ज' थायो, गोजोनखौ लुबैयो, खौसेथिखौ लुबैयो आरो जौगानायखौ लुबैयो। बेनिखायनो दिनै पदयात्रानि गेजेरजों बेखौनो मोनसे फोसावदों बा मोनसे खौरां फोसावनो नागिरदों रायजो राजाफोरनि गेजेराव। जों जेब्लायबो ज'यैनो थाबायगोन, ज'यैनो दावगागोन आरो ज'यैनो जों थांनानै थागोन। बिन'द मुसाहारिनि देरहानाया बेसेबां रोखा दं होनना फोरमायगोन? बिन'द मुसाहारिया दिनैनि दिनाव देरहाबाय आरो जेब्लाखि इलेक्सन जाया मानो देरहागोन। खारन मोनसे बाहाय मोनसे बिकल्प बा अल्टारनेटिभ नागिरदों मानसिफ्रा आरो अल्टारनेटिभा गुबुन हान्जाफ्रा होनो हायाखै बेवहाय। बिन'द मुसाहारियाल'नो बेस्ट अल्टारनेटिभ हिसाबै दङ, ओंखायनो बिन'द मुसाहारिया देरहागोन। बावैसो सिगां बिथां डक्टर रनसालि दैमारिया बिथाङा बुंदों बिटिआरआव गामि सोस'नाय आरो दानख'नाय थानो मोना होननानै। बेयो मोजां जायाखै ना मा फोरमायगोन? मोनसे सुक्तियाव मा जायो मा जाया बे गोबां सुक्तिजों गोबां सुक्तिया गोरोबाबो जानोबो हागौ। थांनाय BSc सुक्ति, BTC सुक्ति बा BTR सुक्ति बेखौ जुदि बिजिरनो थाङोबा सिगांनि सुक्तिफ्रावबो गोबां माने थालांनाय नुनो हागौ, लोरबांथि दङ आरो दानि सुक्तियाव गोबां मोजां बिथिंबो दं जानो हागौ। ओंखायनो मोनसे सुक्तिखौ मावफुंनायनि आगोलनो गाज्रि जागोन मोजां जागोन बेयो मोनसे मेचुरिटिनि साइन नङा। आरो पलिटिक्सआव गासैबो जिनिसफ्रानो मावनानै नायनांगौ, एक्सपेरिमेन्ट खालामनांगौ। साक्सेस जायोबा बियो मोजां, साक्सेस जायाबा बेखौ बयबो समाल'चना खालामनो थाखाय रेडि जानानै थानांगौ। बेनिखायनो BTR सुक्तिखौ दिनैहाय इमप्लिमेन्ट खालामनायनि प्रसेसआनो स्टार्टआनो जायाखै, जिहेतु दासो एफा एफा जागायदों। दा बेनि सिगांनो बे सुक्तिनि सायाव गाज्रि मोजां बाथ्राफोरखौ बुंनाया खुनु ओंथि गैया। UPPLआ बेसेबांसो मासि मोनना देरहागोन होनना फोरमायगोन? दिनैनि दिनाव मासिखौ लानानै आं मा बुंनो, नाथाय BPF हान्जाया 40तानि 40ता मासियावबो जेननोबो हागौ, आं बेखौल' बुंनो हागोन। दा UPPLआ 30नि बारा मासि मोनगोन, खिन्थु BPF हान्जाया 40नि 40आवबो जेनजोबनो हागौ।